Hello logofer, good morning to you all logofer. Nonton jaga moनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय लोगोफोर. लोगोफोर नोंथांमोननिसिम बयनिसिमबो माने good morning to you all लोगोफोर. आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ लोगोफोर. लोगोफोर दिनै आं माने नोंथांमोननि थाखाय मोनसे माने जोबोर इम्पर्टेन्ट भिडिअ लाना फैदों ओरैबायदि दुखुनांथाव रागा जोंथाव लोगोफोर. नोंथांमोना माने फार्स्ट टु लास्ट नायोबानो नोंथांमोना मिथिगोन बुजिगोन लोगोफोर माबायदि आं मानि थाखाय भिडिअ लाबोदों मानि बागै भिडिअ लाबोदों ना लोगोफोर. लोगोफोर दिनैनि भिडिअ ओरैबायदि जाहैबाय माने नैबे थाम्बनेलाव नुनाय हिन्जावखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जे सिगांफोर नुखाबाय अनेक नुखाबाय माने बेयो भाइरेल जाबोनायखौ माने दायो गोबां भाइरेल जागासिनो बे हिन्जावा ओरैबायदि भाइरेल जागासिनो माने सासे माने राभा ना राजबंसि हौवाखौ गोसोथोयो आरोना बे हिन्जावा. नाथाय बे हिन्जावखौ गोसोथोनानै माने बे हिन्जावा माने बे हौवाखौ गोसोथोनानै ना बे हौवाखौ हाबा खालामनो फैबाय आरोना. ओमफ्राय हौवाया माने गिनानै बेलेगाव दंहैयो आरो ना. मानि थाखाय सोरनोबा थाखा होनांगौ ना मानांगौ आरो ना. थाखा होनांगौ दं ना मानांगौ दं आरो ना. लोगोफोर बेखायनो माने बियो नैबे हिन्जावखौ लायालासिनो माने साइडआव दंहैयो आरो ना खारखुमानानै. बेफोरबायदि आं माने हमनो हादों माने खोनादों भिडिअ नुनाय बायदिबा आरो ना नैबे हिन्जावनि बुंनाय बाथ्राफोर बायदिबा नैबेफोरबायदि आरो ना. बेखायनो माने आं जोबोद माने रागा जोंदों दिनै माने दुखु मोनदों बे भिडिअखौ नायनानै ओरैबायदि लाजिदोंबो. मानो होननानै बुङोबा जोङो बर' जानानै जोंनि बर' हारिखौ नेवसिनो थाखाय सोर बेलाय नैबे हिन्जावआ थिग बेबायदिनो माने जोंनि बर' हारिफोरखौ माने होखारहरदों आरो ना. नोंसिनि हेल्प नाङा मा नाङा होनदों आरो ना. गोबां बायदिसिना बखिदों आरो ना जोंनि बर' हारिखौ लोगोफोर. बेखायनो आङो नोंथांमोननि थाखाय भिडिअ बानायदों लोगोफोर माने दुखु मोननानै आं भिडिअखौ बानायनाय जादों आरो ना. जोंनि बर' हारिखौ नोंसोरखौ नाङा माया आं बर' नङा माया नै बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरो ना. गोबां बाथ्रा लाजिथावथाव रागा जोंथाव बाथ्रा बुंदों आरो ना. माने दुखुनांथाव ओरैबायदि मेगन नांनाय बाथ्रा बुंदों आरो ना. जोंनि बर' हारिफोरखौ जोंनि बर' हारिफोरा माने गावखौ सेभ खालामनो बासायनोसो थांदोंमोन आरो ना. नाथाय बे हिन्जावा मा खालामखो होखारहरफिनबायसो आरो ना. उल्थासो होखारहरफिनो आरो ना. लोगोफोर नोंथांमोना बयबो बुजिखाबाय बे हिन्जावनि जे बुंनाय मानाय जायफ्रानाखि नुबाय ना नोंथांमोना बयबो मिथिखाबाय बे हिन्जावा मा टाइपनि मानसि. जेब्लानाखि जागोन अब्लासो बुजिगोन आरो ना बियो. माने जेब्लानाखि बै हारसा हौवा बांगाल हौवाफोरजों नासयजायो जेब्लानाखि गावनि हौवाजों जाय जे बर' हारिनि अनगा बेलेग हारिखौ लादों नैबे हारिजों माने बे हाबा जालायनानै बायसान्स बियो लाबाय बायोबाबो बियो बुजिगोन आरो ना. मास मोननैनि उनाव बुजिगोन बियो माबायदि बेलेग हारिफोरा माबायदि दस्रा गुबुन हारिफोरा जोंनि बर' हारिखौ माबायदि नासयो बुजिगोन आरो ना बे हिन्जावा. मानो होननानै बुङोबा जों गोबां नुबोबाय दिनैसिमावबो माने जोंनि बर' हारिखौ दिनैसिमबो 100आव 5% 2%ल' रायजो जानानै दं आरो ना जोंनि बर' हारिखौ जायफ्रानाखि लादों जे गुबुन हारिफोरा ना लोगोफोर. आं गोबां नुबाय बेफोरबायदिनो माने बेफोरबायदिनो जानाय जोंनि बर' हारिनि हिन्जावफोरखौ लायो आरो बेफोरबायदि हाबा जानानै नासयो मायो मास मोनसे मास मोननै फिसा मोननायनि उनाव नासयजायो दोखो बुजायो नै बेफोरबायदि आरो ना. बेखायनो जोबोर लाजिथोंसै लोगोफोर नोंथांमोना बेफोरबायदि माने बेफोरबायदि खालामना लानो नाङा. नोंथांमोननि लाइफखौ बरबाद खालामना लानो नाङा आरो बेलेग हारिजों जुलि जानायखौ नोंथांमोना अननानै गार. जोंनि बर' हारिनि हिन्जावफोरखौ बुंदों आरो ना अननानै प्लिज नोंथांमोना माने एफा प्रब्लेम जानानैबो एफा माने खैफोद आफोद बेफोरबायदियाव गाब्रबनानैबो मानो दिनैसिमबो माने नोंथांमोना बुजिया मानो गिया मानो गिनो रोङा. खमसे खमथ' नोंथांमोना एफा बिदि जाथाय जाबोबाय गोदोनिफ्राय मानसि सिथारनाय मानाय रेप खालामनाय मानाय गोबां बेफोरबायदि गावनि हिन्जावफोरखौ नासयनाय बेलेग हारिया बिदिनो जोंनि बर' हारिनि हिन्जावफोरखौ लानानै बेफोरबायदि नासयहैयो मायो नोंथांमोना गोबां नुबोबाय सिगांनिफ्रायनो. नाथाय नोंथांमोना दासिमबो माने गिनो रोङाखै मानो माने मा होनबावनो ना. नोंथांमोना मानो दासिमबो थैनायखौ गिनो रोङाखै माने बेफोरबायदि मालाय हारिजों एफा नासयजायो बेफोरबायदिनो होखारहरजायो माजायो बुजायो दोखो अब्लाबो मानो नोंथांमोना माने बानो रोङा गिनो रोङा. नोंसिनाव माने गिनाय गैया नामा हिन्जाव माहारिनावलाय बर' हिन्जाव माहारिनावलाय. आं जोबोद माने दुखु मोनो रागा जोङो आरो ना बेफोरबायदि हिन्जावफोरखौ माने दोखो नाग्लिनानै गन थुसोलाबायना मोसौ खुन्थियाव थुसोलाबायना होनो लुबैयो आरो ना आं लोगोफोर. नोंथांमोना मा सानो आं मिथिया लोगोफोर. नोंथांमोना कमेन्ट खालाम लोगोफोर. नोंथांमोना कमेन्ट खालामबासो आंबो मिथिगोन लोगोफोर. आं दिनै जोबोद रागा जोंनानै दुखु मोननानै भिडिअखौ बानायनाय जादों आरो ना लोगोफोर. नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालामनो दाबाव लोगोफोर. बे हिन्जावाना जायानाखि माने बेलेग हारि हौवाखौ नागिरहैदों बियो हौवानि न'आव थांलायनासो नागिरहैबावदों आरो ना. बेबो माने बै हौवानि न'आवसो बाव आरोना बेलेग हारिनि हौवानि न'आव. आरो हौवाया अबेहाय दंहैयो अरुणाचलाव दंहैयोनो आरो ना. इटानगरना अबावबा दंहैयो आरो ना. बे जायनाखि माने हौवा गोदान बे हौवा गोदाना माने अरुणाचलावसो दंहैयो आरो ना. बेखायनो लोगोफोरा नोंथांमोनखौ माने कमेन्ट खालामजानो लुबैयो नोंथांमोना माबायदि साजा होजानो लुबैयो बेफोरबायदि हिन्जावफोरखौ
मोनोब्लाना दोखो दोखो नानांगौ आंनि बायदिबा थ' लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालाम लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर आं बेबायदिनो नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोबाय थागोन मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन लोगोफोर थ' नैबे हिन्जाव बायदि जानो आरोना नोंथांमोननि गामियाव नै बेफोरबायदि हिन्जावबो दङना दङबाना बेफोरबायदिखौ दोखो दोखो बुनानै खानायाव बुद्रु बुद्रु बाइकआव खानानै बुद्रुनांगौ लोगोफोर दा आं बेखौ सानो आरोना जायफ्रानाखि बेफोरबायदि हिन्जाव ना बेफोरबायदि हिन्जावफोरखौ ना दोखो दोखो बुसे बुनानै गन थुसोना होनांगौ आरो ना मालावनो आरो बै दुदुफोरखौबो माने एखे बानलु होनानै लगायनानै माबा फुनला लाबायना होजोबनांगौ आरो ना दोखो दोखो आलौनो गाबहोनांगौ आरो ना बेफोरबायदि हिन्जावखौ साला जोंनि बर' हारिया बेसेबां माने हिन्जावनि थाखाय माबानानै दङ क्राइसिस जानानै दङ आरो बिसोरो माबा बांगाल हौवा मा हौवा आग्लायनानै थानायफोरबायदि माबा बेफोरबायदिसो खालामगासिनो दङ इसिबां दुखुनांथाव नंगौना नङा लोगोफोर दुखु नाङो आरोना जोंनि बर' हौवाफ्रानो एभेलेबोल दङ एफा साला जोंनि माबा बर' हौवाफ्रानो एफा गाज्रि दङ साला जोंनि बर' हौवाया हौवा नङा नामा साला जोंनि बर' हौवानि मालफ्रा माल नङा नामा जोबोद दुखु मोनोलै लोगोफोर नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट खालाम लोगोफोर माबायदि मोनदों भिडिअखौ नायनानै लोगोफोर नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ लाबावगोन मोजां बेनिफ्राय साबसिन भिडिअखौनो लाबावगोन नोंथांमोना माने नेक्स्ट भिडिअखौ नायनो थाखाय साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै दोन आरोना बेखायनो नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर मा होनबावनो ना जोंनि बर' हारिखौ गावजों गाव बेफोरबायदिनो माने एखे बांगाल हौवा हारसा हौवानो माबा माबिजोंनो थाङो आरोखि ना जोंनि माबा बर' हिन्जावफोरा ओरैबायदि आरोना माखासे माबा मा होनो गिरोङा आरोना बांगालफोरजों बुथार जालाबो मालाबो गिरोङा आरोना बेलेग हारिनि मालखौहाय माने गोथावसिन मोनो आरोखि ना थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर सि इउ इन नेक्स्ट भिडिअ बाय बाय